जों बेलाय फानख्लायै याफाफोरनाया बर' कौफानो सिजा याख्लायै जों बेलाय गरजेस ख्लायै जों याफाफोरनाया जोंनि गरम गोनां मन्त्रि विकास देबबर्मा थांनाय बिथिङाव बर' जरानि खरां माने कम को गेमो जरावाय मिलिवय मनि मिनिं अनेक दं ओ जरानि खरां जरावाय बाक्सा जदिन जों मिलि चलि मैया हगाय जरावाय बाक्सा जदिन जों याप्रि सय मैया हगाय जों मोनागो कमायथों जेकुनो दफा जरावाय बाक्सा जदिन याप्रि सय मैया हगाय ओ दफा आगुगै मैया जरानि खरां माने अनेक मिनिं अनेक कुथुक बिनि वान सुमानि बिनि चिंताधारा अनेक इम्पोर्टेंट जरा बिनि आं अनेक बिनि नगरगा आं थांगा आनी कामिनी सिबो आनी दादा अकरा चेराइफ्रो आं नुगो बनो समाज नति सानानि बागै दफा नति साना बागै बिनि वान सुमानि कतक कुथुक वान सुमु पारा रग क्लाब संसावबो आगि बिनि वान सुमु अनेक कुथुक तिनि जरानि खरां माने अनेक कुथुक मानैमो चेराइ खोनाय रसिनि जे मानै दफानि मानै कमाय थांका सिरि सिटिनि जे मानै र कमाय थांका ब मनक तिसावै सिनि ताबुंनि जे चेराइ रंग यंग जेनेरेशन न मक गोथां खायनानि बागै ब याप्रिसौ बनो जों लगे मारि लायनाय ताबुंनि चेराइ रक वारक सिरि माया रि तागै माया माइ बरै माया मनो बियोनि जरानि खरांनि बिसिं तैगैब जतन ताबुंनि चेराइ रंग फोरोंगु मनो बेलाय पाइपला आं हामबाय याफारो बेलाय बलाय न कक जैसे कि एमए पास पुनंग थुं बीए पास पुनंग थुं माइ बना रिंगा खेतो थांगा माइ बुदिके बर साइमेया वारुसिना साइमेया आं निजेसे वारुसिना साइमेया वाइसे वारुसिना ने स्रोंथिने वाइसे स्रोंमाला वाइसे ब्लाब यासेसे ब्लाब थांगा आबानो ओ जरानि खरं माने म अनेक कुथुक बिनि वान सुमा बिनि जे कुथुक म माने रंग जों मन जों रबि मान रेगलायनाय गोथांखाय मान रेगलायनाय बन जों मासुबा लायनाय चिनि जे अकरा ताखो अकरा नरेन्द्र देबबर्मानो जों मा सुबा लायनाय सुबा माने अनेक खाय सुबाय मनो अनेक सुबा माने तारिखा दं सुबानानै जों जेकुनो खाय सुबा लाय मानो आबानो बिनि जे वान सुमानो जे गोथां माना रेगलायनाय चा कानमुं चामुं तंमुं लेखा परा बिनि वान सुमा अनेक कत आबानो बागैनो ओ जरानि खरां तेव आयुग्लक थुं तेव पहरं थुं आठकुरि हाइकाय जों साथुं जरानि खरां आयुग्लक तंथुं जरा जरानि खरां बाय जे कदालजाक आंबो सानाय दिनैनि दिनाव आं जरानि खरां नि मेम्बार आं नाहानाय मेम्बारशिप नाहानाय दिनैनि दिनाव आं सावो जरानि खरां जे सुबाना नांगोन आं सुबानाय आंनि व्यक्तिगत आं सुबानाय जरानि खरां न कारण मुतैहाय समाजनि सामुं काम खायनाय खूब कम नतो बहुत पैसावो प्रेक्टिकल खायनाय बर खूब कम नतो किन्तु आं दिनै नुखा बत आं चेराइ सिमिनि आं नुकजाक बनो बिनि तमुं बिनि वान सुमुं बिनि समाजनो बतिके लिड खायनाला अनेक चेराइफ्रोम सिमिन आं नुकजाक चिनि पारा रग ब आगि पढ़ियै तो हाकाय स्कुल पढ़ी दिहिनो पारा क्लाब रखायरो
Dofano kubui lama punogo, kaham lama punogo. Ano onek jukti buddhi rupo, ang montri man pore puno ano jukti buddhi rupo. Bong ningka, bong ni je ideology, bong ni je naharmung, borong ni je thinking, mochi ni dofane bagai belai kaham. Abane bagai no, ang sanai jot to borong no, monologi renang thung. Bini logi tongnang thung musik sawino ani kok urono muthaka jotono hambai jotono khulumka norok ani kaisa 3-4 program tongmani bagai ang thanane nangka yang tilamura ma thanai ani prai 5ta moton program tong tini horo wan sarong ni program no jodi manjagi hangkai karon bot di program di hoka takai makhang nuk jaya hanai wan sarong ni kaisa bai putan ni tong borok buri rok dol khai 4-5ta jaga program khai tang oro manjang nang nanai abani bagai no anu nakardi ang next rogo ang nai norok bai sob somoi tongnani bagai belai hambai jotono khulumbai ke